Bener ya, mauji green park-ni kita. Khulumbai guys, आंनि बे आरके उइकलि इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायनो थाबाय। जों दा मौजी पार्क थांनो नागिरदों। नोंथांमोना नुफेराखैबा नायनो हागोन नैबेखिनियावनो लामाया। गामिनि मुङा बांनाबारि, मुसलपुरनिफ्राय एसेल' फैनांगौ। दा बिदिबा नायलांबाय थादो भिउखौ। दिनै शनिबारसो ना, बारा सिख्लाफोर फैयाखै खोमा। रबिबाराव बिराद सिख्लाफोर फैयो। दा भिउआ बिराद साफा जाना दंखायो। नै फाइनालि मोनमारनोसै जों। नै फाइनालि मोनफैबाय। ओमफ्राय बेसे लायो फैसाखौ? नै टिकेटखौ दानबाय 50 लायो सासेयावनो। दोखो जावना फैबाय जों। एख'आनो गैया गासै ओरैनो फख्रि ओमफ्राय हांसोरा मानैसो दं। एख'आनो गैया। एख'आनो गैया इयावनो 50 थाखा। थै दारागाव थांनायानो साबसिन जागौमोन ना मा होनो आसोल? ओरैनो लस लसथ' आरो। जरा जराफोरासो इफोराव जना होमलै। नाबो नुवा माबो नुवा एख'आनो गैया साला। जोमैयासो बिराद हिट जाना दं। थाबायजोबनो हायाखै गाइस, बेसेबा गोलाव फख्रिया। नै साहाजों हिमालय हाजो, खोलाजों माइबारि। बिराद हिट नुदोंलै जोमैखौसो। नोंसोरबो फैनायनानै नायदो गाइस, मोजाङानो जायगायालाय, मोजाङालाय। डेन्सिं दालां डेन्जार मावो। ओइ दल'आनो इदि मावो सोरबा? आंहासो जालांदो। डेन्सिं दलंलै डेन्सिं दलं, बुंग्रा गोजा सिङाव। इयाव सार माथो गाइस, ओमफ्राय बुकिंबो खालामनाय नै सासेयाव 100 लायो। गोसो बायदि सलायथिङो। बया गुवार फख्रिया गोलाव। सान्दुं गोसाथार बा